हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेब आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबायदि आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली लोगोफोर बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो। एक्चुअली नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों टाइटेल एबा थाम्बनेल नायनानैनो। स' नोंथांमोना आं दिनै मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैदों दि स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दि। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ MB फिल्म प्रोडक्शन चेनेलाव आपल'ड खालामदों दि लोगोफोर आरो नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैदों ट्wi बर'नि ट्wi दि। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअआ बारमादाय फिल्म प्रोडक्शन बेनारनि आन्डाराव दिहुनजानाय जों बर' आबुं सावथुननि दि लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन जों बे अफिशियेल मिउजिक भिडिअआव बर'नि गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दि। एक्चुअली नोंथांमोन जों बे भिडिअ गुबै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों मोगथां, मिथुन राम आरो रिंकी आरो लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे गोबां जों बेयाव फाव खालामनायखौबो नुनो मोनबावदों दे। एक्चुअली नोंथांमोन बे भिडिअनि स्ट'रि एन्ड स्क्रिप्टखौ खालामदोंमोन मिथुन राम ब्रह्मया खालामदों दे लोगोफोर आरो लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों उथम दे लोगोफोर। स' नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना होलांबानो जाबाय दे लोगोफोर। गोजोन्थों।